16टा डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारनो हराखै होनना बुंनाया दिनै मानो गावनो पस्टनि गेजेरजों हरदोंमोन नाथाय लाबोफिननाय जाबाय होनना बुंना लाखो दिनै इउपिपिएलनि लिडार प्रमद बर'आ। माखासे इएमफोरनि नाम फोसावनाय नुदों बे कमप्लिटलि नंखाय। हेल' लोगोफोर फैलायबाय बे समावहाय नोंथांमोननि गेजेराव आरोना जों खोनाबाय थादों 16टा डिपार्टमेन्टखौ मोनबोफिनबाय बेजों दा जोबोद गोजोनथाव आरोना बिटिसि सरकारा हाग्रामाया 16टा डिपार्टमेन्टखौ लाबोफिननो हाबाय आरो बेखौ जों बिटिसिआव बाहायफिननानै जों दिनै जौगालांनायनि खामानिफोरखौ मावनो हासिगोन दिनैनि दिनाव। दिनै बे बाथ्राखौनो प्रमद बर'आ पस्ट खालामनानै होदों आरोना ओरै बुंदों 2023 मायथाइयावनो बेखौहाय आसाम सरकारनिफ्राय लाबोफिननाय जादोंमोन बे बाथ्राखौ बुंदों आरोना। थेवब्लाबो जों 2023आव लाबोफिनदोंब्ला दिनै डिसिफ्रा मानो गोबां खामानिफोरखौ नायबाय थायो ना आरो बै डिपार्टमेन्टफोरखौ बिटिसिआव लाबोफिनदोंब्ला बै डिपार्टमेन्टनि खामानिफोरखौ दिनै मावदोंना मावाखै बिटिसि सरकारा मावालासिनो बै डिपार्टमेन्टनि फैसाफोरखौ जाजोब्बाय नामा बेबो साननो गोनां बाथ्रा आरोना रायजोफोर। स' बेबादिनो मा खालामदों डिपार्टमेन्ट खामानिखौ मोजाङै मावलांदोंना मावलाङाखै बिदिब्ला बै डिपार्टमेन्टफोरा जायानोखि आसाम सरकारनो दैथायहरनाय जादोंमोन आरो लाबोफिनबाय अब्ला बिथांमोना बुंखादोंमोन आसाम सरकारनो जेबो डिपार्टमेन्ट दैथायहराखै होननानै बुंबोगासिनो दंमोन। बै समाव थगायनानैसो दोनमारदोंमोन नामा रायजो राजाखौ जे बे 16टा डिपार्टमेन्टखौ जों दैथायहराखै होननानै थगायबाय थादोंमोन नामा। बै समाव जे बुंदोंमोन दैथायहराखै मानसिफ्रा ओरैनो बुंदों बे जेरै दङ ओरैनो दङ बे डिपार्टमेन्टफोरा बिटिसिआवनो बिटिआरआवनो दङ होननानै बुंबोगासिनोमोन इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा। नाथाय दिनै बैखौ होनाय जादोंमोन खिन्थु लाबोफिननाय जाबाय। बेफोर माखासे बाथ्राफोर दिनै गावसोरनि खुगाजों गावसोरनि पस्टफोरनि गेजेरजों बुंना लानो गोनां जादों दिनै इउपिपिएलनि मानसिफ्रा रायजोफोर। बेजोंनो लोगोसे आं बेखौ फोरमायनो सानो बे समावहाय जोंनि गेजेराव माखासे बाथ्रा ओंखारनानै फैदों जायखौनोखि ससियेल मिडियाआव फेसबुकफोराव बिटिसिनि दानि गोदान इएमफोरखौ सायख'नाय जाबाय होननानै माखासे बाथ्रा पस्ट होगासिनो दङ नामफोर मुंफोर बेनि सायाव बिपिएफनिनो दैदेनगिरि प्रकाश बसुमतारी दतमा बियाबनि जायहा देरहासार जानो हादों बिथाङा बिनि बागै माखासे बाथ्रा फोरमायनानै होदों दि जाय लिस्टखौहाय दिनै नुनो मोन्दों बे लिस्टआ टटेलि फेक बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों। बे समाव नोंथांमोना खोनासंना लालांदो माबादि माबोरैहाय बे इएम होनायनि सायाव सावरायनाय जागोन बिनि माखासे बाथ्राफोरखौ बिथाङा फोरमायनानै होदों। भिडिअखौ नोंथांमोना नायलां अब्लानो बुजि मोनगोन आरोना। स' बिदिब्ला नायलांदो लोगोफोर। दिनैहाय जोङो फर्मेलि जोङो सानै मानसि बा सानै चिफ आरो डिपुटि चिफ बे बिथां सानै सारमोननि थाखायल' बेवहाय समायखिरा लानाय हाबाफारिखौ खालामदों बेखौ नुखादों। आरो गोदानै जों ससियेल मिडियाआव माखासे इएमफोरनि नाम फोसावनाय नुदों बे कमप्लिटलि नंखाय। बेवहाय जेबो बेस गैया। मानो होनोबा दिनैहाय जे 5 थारिख जे समायखिरा लाखांनायनि उनावहाय जोंहा लेजिस्लेचार जोंनि पार्टिनि लेजिस्लेचार पार्टिया मिटिं लिंदों। बे मिटिं लिंनायाव चिफ सारा जों मा परिकल्पना लादों गभर्नमेन्टखौ लानानै पार्टिखौ लानानै बेखौ कमप्लिट जों बेवहाय डिसकासन खालामनाय जादों। बेवहाय गोदानै सोरखौबा इएम फोसावदों बा फोसावनाय बिदि जेबो खोथा गैया। फैगौ हयथ' 10-11 थारिखनि गेजेराव सारा बे एगजिकिउटिभ बडिखौ फोसावगोन होननानै बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंदों। नैबे दानि जे गोदान लिस्ट ओंखारदों होनदों बे एकदम कमप्लिटलि फेक। बेहाय जेबो बेस गैया आरोखि बे एकदम बेसलेस आरोखि। डिसिफोरखौहाय आसाम सरकारा माखासे बोसोरावहाय जोंनि बिटिसिनि खामानिखौ दायथ' होदोंमोन डिसिखौ दा गैया खालामबाय। बेथ' मोजां खोथा। बेखौ हाग्रामा महिलारि सारा गावबो मानगोनां सिएम साराबो बुंदों। मानगोनां हाग्रामा महिलारि सारजों एसे सिगां बा सानसे साननैनि सिगांनो बे खोथाखौ लानानै सावरायनाय जादों होननानै अलरेडि सावरायखांबाय होननानै बुंदों। ओमफ्राय दिनैहाय फर्मेलि बिथांमोना एडभान्स दिनैसो जोङो समायखिरा लानाय दिनखालिनो बिथाङा गावनि खुगाजोंनो फोसावबाय जे 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टआ डिसिखौ खामानि मावनो बा एक्जिकिउट खालामनो बिथांनो दायथ' होनाय जादोंमोन। बेखौ बिथांमोना बोखारनानै लाबाय होननानै कमप्लिट बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंदों। खुब मोजां बाख्नायथाव। गोबाव सम
रायजो राजाखौ जोंनि बिटिसिनि रायजो राजाखौ मिसलिड खालामनानै थांनाय खुंथाइ गोहोआव थानाय मानजाथाव बिथांमोना जोंखौ मिसलिड खालामनानै दोनदोंमोन दिनै प्रमान जाबाय जोङो बिपिएफ राजखान्थि दोलोनि एमसिएलए हिसाबै बा बिपिएफ राजखान्थि दोलोनि मानसि हिसाबै अपोजिसन पार्टिनि मानसि हिसाबै जोंनि खोथाफोरखौ हयथ' गोबां रायजो राजाफ्रा नंखायबो सानदोंमोन दिनै प्रमान जाबाय मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि बिथां सारानो दिनै फोसावबाय जे थांनाय 5 बोसोराव जेरैबायदि दायित्व लानानै डिसिआ बिटिसिनि बिभागखौ बा डिपार्टमेन्टखौ लानानै सामलायदोंमोन बेखौ कमप्लिटलि रिलिज खालामना होबाय होननानै फोसावदों खुब बाख्नायथाव जोंनिल' बिपिएफ राजखान्थि दोलोनि मानसियाल' बाख्नायथाव बा गोजोनथावनि बाथ्रा नङा समस्त बिटिसि रायजो राजानि थाखाय बे मोनसे बाख्नायथाव बा मोनसे गोजोनथाव मोनसे खौरां बा मोनसे मेसेज होननानै जों सानगोन आरोखि जोंथ' बे बिथांमोनखौ गोसो गोरबोजों जों बिपिएफ राजखान्थि दोलोनि जानानै बिथांमोनखौ गोजोननाय बा धन्यबाद जासिगोन बिथांमोना बिराद अखा बारहुंखा हासेयावबो बिथांमोना जोंनि जे प्रग्रामाव जाफुंसार होफैदों बेनि थाखाय आं गिबि बिपिएफ राजखान्थि दोलोनि जानाय बिथांमोनखौ गोरबोनिफ्राय आं साबायखर बावबाय आरो बे परिबेसखौनो बे 5 बोसोराव बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा बेखौ लुगैखादोंमोन जे हाग्रामा महिलारिखौ फिन खेबसेबाव बिटिसिनि सरकाराव बा बिटिसिनि खुंथाइ गोहोनि मुरब्बि हिसाबै बिथांखौ लुगैबाय थानाया जों साफ्रोमबोनि रायजो राजानि गोसो सिङाव दंबाय थाखायमोन जों बेखौ दिनै प्रमान होनो हादों मानो होनोबा जोंखौ जों आसा खालामनायनि बारा रायजो राजाफ्रा जोंनो मेन्डेट होदों जायनि थाखाय जों 28टा 28 नाम्बार्स बा 28 एमसिएलए जों मोननो हादों जों खुब बाख्नायगोन आरो रायजो राजानि जे आसा आकांक्षा जे सिन्था जे मिजिंखौ लानानै बिपिएफ राजखान्थि दोलोनो सहाय खालामनो ओंखारबोदों बा देरहासार खालामबोदों निस्सय जोंबो बिथांमोननि आसा आकांक्षाखौ फुरा खालामनो जों बिपिएफ राजखान्थि दोलो हिसाबै निस्सय जोङो दायित्वखौ जों लागोन जों सेस्था खालामगोन रायजो राजानि गेजेराव थांनानै जों रायजो राजानि समस्याखौ निस्सय समाधान खालामनो जों